सासे फोरोंगिरिनि बाखनायथाव हाबा। मोसौ जारसि फिनानै गाइखेर फाननानै गोबां सहाय मोननो हादों सासे लोगो फोरोंगिरिया। लोगो फोरोंगिरि सरखारि साख्रि मावनायजों लोगोसे गोबाव बोसोर सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै बिबान लानानै दासिमबो मावगासिनो दं। बिथांनि मुङानो जाबाय डुम्बरुधर बसुमतारी। बाहुबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरिबो बिथाङा। डुम्बरुधर बसुमतारीनि न'आ बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय जेग्रोमफारा गामियाव। डुम्बरुधर बसुमतारीया फोरोंगिरि मावनायजों लोगोसे समान समान मोसौ जारसि फिसिनायाव मुखुब जाबोफादों। फोरोंगिरि मावनायजों लोगोसे मोसौ जारसि फिसिनायाव गाइखेर फाननानै मुलाम्फा जानायखौ फोरमायदों। सिगांनि समफोराव गाइखेर फाननायाव बाजारनि थाखाय उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। आथिखालाव गाइखेर फाननायाव जेबो उसुबिदा गैला। पुरबी आरो आमुल फैनायनिफ्राय गाइखेर फाननायाव उसुबिदा गैला होननानै फोरमायदों। दिनाव मोसौनि गाइखेरखौ मासेयावनो 15 लिटार खरै मोनो। माथामजों 45 लिटार खरै होयो होननानै फोरमायदों डुम्बरुधर बसुमतारीया। सरखारि साख्रि मावनायजों लोगोसे 20 बोसोर जाबाय मोसौ जारसि फिसिनाया लोगो फोरोंगिरि डुम्बरुधर बसुमतारीया। आङो बेखौनो सान्दों जे गावनि जिथुनाखि साखरि बे साखरिजों लोगोसेनो थुनलाइ आफादाव बेरायनानै थुनलाइ आफादनि बिबानगिरि जानानै बे खामानि मावनायजों लोगोसे न'खरनि गुबुन गुबुन सुबुंफोरनि हेफाजाबाव नैबे मोसौ जारसि फिसिनाय जिथुनाखि बे हाबा बेखौ आङो एक्सट्रा मोनसे इनकामनि मोनसे लामा हिसाबै आं सानना लादो आरो बेखायनो आङो मोसौ फिसिनायखौ दिनैल' नङा आङो मथा मथि 20 बोसोर जाबाय मासे मानैनिफ्रायनो मोसौ गायखौ फिसिनाया। आरो बेबायदिनो आङो मोननांगौ बायदि बे गाइखेरनिफ्राय गाइखेर फाननानै बेखौ मोननाय बायदि सानदो आरो सिगां गाइखेर फाननायाव जोंहा मोनसे मार्केटनि उसुबिदा दंमोन। दा पुरबी फैबाय बेनिफ्राय आमुलनि फैबाय। बे आमुलनि फैनाय पुरबीनि फैनायनिफ्राय गाइखेर फाननायनि जेबो प्रब्लेम गैला आरो आं आसा खालामदों। आंथ' दिनै 20 बोसोर जाबाय। आंखौ नुनानै नैबे कालपानि जिथुनाखि मिल्क कालेक्सन सेन्टार बे कालेक्सन सेन्टाराव साफा सानै बर' सुबुंफ्राबो आंखौ नुनानै गाइखेर मोसौ गाय फिसिनानै गाइखेर फाननानै फैसा लानो बे माबायाव दावगाबोदो आरो बेखौ साफा सानैखौ नुना मोन्दों। आरो गुबुन गुबुनफ्राथ' मालाय दंसैयानो माने गोबां गोबां गाइखेर लाबोनानै बा मोसौ फिसिनानै बेदिनो गाइखेर फानफैनाय बे कम्पानियाव हरनाय बेखौ जों नुना मोन्दों। बेखौ नुनाय लोगो लोगोनो जोंनि मानसिफ्राबो सोलोंनांगौ आरो बेबायदि मोनसे खामानिनि गेजेरजों गावखौनो गाव बेस्थ' खालामनानै गाव न'खर सलायनाय बा बिदिनो न'खरनि खामानि मावनाय बे खामानिखौ मावनांगौ आरो। बेसे खरै होयो गाइखेरा दिनाव? ओरैनो आंनिया दा मानै सेरो। मासेया गोदान बेखौ कम्पानिया लांथ'वाखै। 15 साननि उनावसो लाङो बिसोरो। बेखायनो बे मानैजों आं दिनै माने 18-20 लिटार बे गाइखेर हरनो हानाय जाना दं आरो दिनाव। मोनबेसे टाइम सेरो ओरैनो दा मोनसेल' सेरना दङ। गाइखेरा माने दामब्रि फिसा नालाय बेखायनो आङो मोनसेल' टाइम सेरो। ओरैनो सरासनस्रा 2 टाइम सेरनांगौ फुं आरो बेलासियाव। आरो बेलासिनि गाइखेरनि जिथुनाखि फेट बे फेटखौ लानानैसो बिनि रेटआ फैयोथ'। बे फेटआ बारा जायो आरो मा रेट ओरैनो जों दा 45 माने 40-45 ओमफ्राय मोनसे समाव ओरैबायदि जाहैयो 75 लागै गाइखेरनि दामा लिटार फायाव गोग्लैनाय बेबायदि फेट जायो आरो जेब्ला आप डाउन जाबाय थायो नामा? जायो आप डाउन। बेनिफ्राय जेब्ला फिसाया रालांबाय थाबाय गाइखेरा होमब्लाना एसे गथा जालांबाय अब्लानिया गाइखेरनि दामा बारा जाहैयो। आं 75 सिमहालागै गाइखेरनि बेसेनखौ मोननाय रेकर्ड दं आरो ओरैनो सारा बेसेबां बोसोर जाखो बे मोसौ जारसि फिनाया? दिनै 20 बोसोरनि बारबाय। आं बे
सिगां मासेल'मोन आंनिया बेनिफ्राय उनाव लासै लासैनो बेखौ बारायलांनो नाजादोंमोन हागौमोनबो नाथाय आंहा समनि आंखाल बे समनि आंखालखायनो आङो माब्रैनिफ्राय बारा खालामनो हाया आङो दायो गाइखेर सेरग्राया माथाम जाना दङ बेनिफ्राय ओरैनो खाल्लाफोरखौ फानबाय थानो गोनां जायो देग्लायबो आं मानै गाइखेर माबानि मोसौ फिसाखौ खाल्लाखौ फानदोङो बे 27,000 खरै मासेयाव बाबारि गोजौ फरायसालिनि कुट्रिजार बेयाव लोगो फोरोंगिरि हिसाबै खामानि मावनानै दङ बेनिफ्राय साख्रियाबो बारा गैलिया बे दानब्रै फैगौ मार्च दाननि जोबथा खालारावनो रिटायारमेन्टनि समा सफैगौ बेखायनो आरोबाव उनफ्राव माने आसा दङ निस्सय बेबायदि खामानिया एसे बाहेरा खामानिया खमायब्ला मोसौ गायनि अनजिमाखौ बांहोनो हागोन बेबायदि सानदों फारसेथिं जुदि थुनलाइ आफादनि खामानिया बाङोब्ला अब्लानो एसे आख' फाख' फैफिनगोन बेखौ सानना दं आरो सारा बर' थुनलाइ आफादाव मा माबायाव दङ बिबानाव दङ आं दासिम बे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरियाव दङ सिगां नेहाथारिमोन बिनि सिगांनि टार्मसआव बेनिफ्राय आगोलावबो आङो लेङाइ आफादगिरि हिसाबैबो खामानि मावबोबाय बेबायदिनो फरायसा आफादनिफ्राय ओंखारबोनायनि उननिफ्रायनो आङो बर' थुनलाइ आफादाव माने मावगासिनो दं आरो मा दासिम जेबो मावनो हायाखैबाबो लोगो हेल्पार हिसाबै मालायजों आङो ओंखारफागासिनो दङ बेखिनियानो ओरैनो मा मा होनाय जायो होनदों बे मोसौ जारसिनो माबाफोर मुलि सुलिफोर होनाय जायो नामा ओरैनोथ' केलसियाम भिटामिन बेनिफ्राय आयरननि बेबायदिनो होबाय थानो गोनां जायो सम सम बेनिफ्राय सम सम मानसि बायदिनो बिस्राबो लोमजानाय साजानाय जाबाय थायो बेफोरनि थाखायबो बेबस्था लानांगौ बेनिफ्राय मोसौ फिसियोब्ला माने मोसौजोंनो हदाय नांथाबफाबाय थानांगौ आरो मोसौआ मा जादों मा जायाखै बेखौ नोजोर होबाय थानांगौ बेनिफ्राय 2 बा 3 बेबायदिनो मोसौनि देहा फाहामग्रा बा डक्टर बेफोरजों कनसाल्ट थानांगौ नङाब्ला सोरखौबा मोनगोन सोरखौबा मोना माब्लाबा समाव माब्लाबा ओरैबायदि इमारजेन्सि जायो माने नांथारगौ आरो डाक्टर बेबायदि नङाब्ला जाया बेबायदि अबस्था फैयो बेथ' गाइखेर सेरबाय थानायखौथ' सानफ्रामबो थुखैखानांगोन गाइखेर सेरनायनि सिगांनो नङाबा माने लेथ्रा जाना थायो गोबोरजों हासुदैजों जानाय आदारफोराव मा मा होयो जानाय आदारा ओरैनो माबा दङ ओरैनो भुसिबो होनना बुङो ओमफ्राय सापर होनना बुङो गम माइनि बिगुर बेनिफ्राय रेडिमेड दाना दङ बे दानाया अनेक किसिमनि दङ कपिला दङ बेनिफ्राय आमुलनि दङ गद्रेजनि दङ बबिनो होननाय बेफोरखौ माने नांगौ बायदिहाय जाहोबाय खिन्थु फेग्रा मुवानि हदाय बिरोधि माने आंबो निजे बाहाया मालायखौ बाहायजानो बायो आरो मेल मिटिंफ्राव बर' थुनलाइ आफादनियानो जा बैसागोनियानो जा मेल मिटिंफ्राव आं फेग्रा मुवानि बिरोधै बिबुंथिफोरखौ होबोयो बेनिफ्राय फेग्रा जों मानो जायो फेग्रा जायोब्ला मा जायो बेफोरखौ जों बुंबोदों आरो फारसेथिं बेबायदि लाइमोनफोरा जायफोरा फरायनायावबो गैला ओमफ्राय बेबायदिनो गुबुन खामानिबो मावथ'वाखै बेबायदि अबस्थायाव दिनै जों गासैबो सरकारि साकरिखौ आसा खालामनानै लाब गैया बा मुलाम्फा गैया जोङो गाव माजों जों मायाव एंगेज जायोब्ला जों गावखौनो गाव सलायनो हागोन गावखौनो गाव आथिङाव गसंनानै जों थांना थानो हागोन बेखौ जोङो नागिरनांगौ आरो संनांगौ बे लामाखौ संनांगौ दिनै जों बिखेखै जोङो खायसे मोनसे कास्टखौ जों नुना मोन्दों बिथांमोननि लाइमोनफोरा माने माबा नङा माबा मोनसे माने मावनानै जानाय बेखौ सिन्था खालामदों आरो मा बे बिखेखै मुस्लिम लाइमोनफोरा गुबुन माने जिखुनु खामानि बिथांमोना बे खामानिखौ आखाइ होनानै बिदिनो माने दिनै सना दाग्रानिफ्राय मिस्ट्रिनिफ्राय दंफां मिस्ट्रिनिफ्राय ओमफ्राय बेबायदिनो कंक्रिट इन्डास्ट्रिनिफ्राय गुबुन बे खामानिफ्राव आगान होनानै बिथांमोना साक्सेस जादों आरो बिदिनो दिनै नुना मोन्दों सरकारि जिथुनिखि सरकारा बिसोरनि बिरोधि मोनसे
पलिसि लाबाय थायो बे पलिसिनि हेंथायै जोंनो थांना थागोन बेबायदि मोनसे पलिसिजों बिसोरो थांना थानायनि राहाखौ लादों आरो बेखौनो जों नुना मोन्दों मोनफ्रोमबो खामानियाव खानाय सिननायनिफ्राय जुरिनानै सना दानायनिफ्राय जुरिनानै दखान पाहार होनायनिफ्राय ओमफ्राय बेबायदिनो अनलाइन बेबहार माबानि बिजनेस बेफोरनिफ्राय गासैयावबो बिसोरो आखाइ होजोब्बाय आरो बिसोरो नांथाबनानै बेबायदिनो माने साफा मोजां देरहासार बा जाफुंसार माने फालांगिरिबो बा माबा मोनसे खामानि मावनाय बेफोरनिबो जेरावबो देरहासारदों जोंनिया माबा मोनसे मोनाब्ला लोंनायासो बेनि मोनसे गुबै आश्रय जायगा होननानै सानना लानाया जोबोद भुल बे लोंनाय जानाय बा फेग्रा मुवा बाहायनाय बेबायदिफोरा माने जोंनि माने लाइमोनफोरनि थाखाय मोनसे भुल माने गोरोन्थि माने आगान बेनिखायनो आं खावलायदों बे लाइमोनफोराबो दिनै जों खोनानो मोन्दों अमा फिसिनाय दाउ फिसिनाय मोसौ फिसिनाय बा गुबुन हा एसे दङब्ला थालिर बायदिसिना गायनाय बेफोरबायदि राहानि गेजेरजोंबो गोबाङानो गोबां माने रां आरजिनानै सोलिनो हानाय बेखौ जोङो नुना मोन्दों बेखायनो बेबायदि जायखिजाया माबा मोनसे खामानि बासिना लानांगौ दुनियावथ' खामानिनि जोबनो गैया बेखायनो जों बेखौ मावनो लानांगौ बासिना लानांगौ आरो बेखौ नांथाबथारगोन होननानै गोसोआव नाजानाय मोनसे थानो नांगौ माखासे जोङो लाइमोनफोरखौ नुनो मोन्दों फुजा बायदिसिना फाथालाव बांसिनखौनो जोङो गोसो होनायखौ नुयो आरो माखासे जाथायबो जानायखौ जों नुनो मोननाय जायो दा बेखौ जोङो बुंनांगोन फुरथिबो खालामनांगौ फुरथि खालामनाया जोंनिया बांद्राय जालाङो बांद्राय जाब्लाथाय माने लोंनानैसो फेनानैसो फुरथि खालामनाय जों बेखौ नुयो आरो बे फुरथियावनो जों बांद्राय माने धरक बाइक सालायनायखौनो बुंदो माने लोंनानै बांद्राय स्पिडाव बाइक सालायनाय बेफोरबायदि गावजों लोगोसेनो न'खरनि आरो सोरबा सासेनि जिउ खहा खालामनाय बा खैफोद लाबोनाय बेफोरखौ जों नुना मोन्दों दा बेखायनो बेफोरखौ गारनानै माने समाजनि गावनि गासैबो न'खरनि खामानियाव नांथाबनो नांगौ बेबायदि नांथाबब्ला जोंनि माने साफ्रोमबो बिदिनो लाइमोनफोरा जुदि माने साफा बिदिनो खालि फेग्रा मुवाजोंल' गेलेग्रा जालांनो हमब्ला माने सासेनि गेजेराव सासेनि उनाव गुबुन सासे बिदिनो गामियाव समाजाव बांलांबाय थायोब्ला बे गासै बर' समाजनि थाखाय बे मोनसे गिथावना मोनसे भबिसतखौ जों फिउचारखौ नुना मोन्दों आरो बेनिफ्राय बारग'नांगौब्ला जों गासैबोनिबो बिमा बिफा गोरों गोरा बेफोर गासैबो बेफोरनि सोमोन्दै जों कनसियास जानांगोन बुंनांगोन रायज्लायनांगोन आरो बेफोरनि थाखाय बेब'स्था लानांगोन